गिबिसिनथारावनो सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समाव हाजासे हामबाय होनग्रोयो। बेजों लोगोसे जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायगिरि साफ्रोमखौबो फोरबो जिशु ख्रिस्टनि मुङै दिनैनि आरोबाव बे मोनसे गोदान कमेन्ट मेसेज भिडिअआव आङो बरायनानै लाग्रोनाय जाबाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर and my dear viewers, subscribers and my dear commenters, आंनियाव गोबांथार दिनै कमेन्टफोर दिनै सफैनानै दङ आरो बे कमेन्टफोरनि सायावहाय गावसोरनि कमेन्टफोरनि सायावहाय भिडिअ लाबोनो थाखाय आंखौ गोबांथार दिनै खावलायनायफोर बा खावलायहरदों। नाथाय आंनि मोजां रोखोम सुजुग सुबिदा मोनैयाव बा भिडिअ बानायनायाव आं मोजां रोखोम टाइम होनो हायैयाव नोंथांमोननि कमेन्टनि सायाव आङो दिनै भिडिअ लाबोनो हायाखै, इनायनो सरि। आङो जेब्ला सम मोनगोन, सम मोनबानो नोंथांमोननि कमेन्टनि सायाव आङो भिडिअखौ लाबोबाय थागोन होननानै दायो जायफ्रानाखि आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ, नायग्रा साफ्रोमजोंबो आङो बेखौनो मिथिहोहरबाय। अब्ला बे समाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बे समाव मिथिनानै लाबाव दिनैलाय सोर बिथाङा आंनो कमेन्ट हरदों आरो माबायदि कमेन्ट हरदों आरो बिथांनि मुङा मा, आं नोंथांमोनजों गोबाव खालामा लाबानो आङो शेयार खालामनो सानबाय बे समाव। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथांनि नामानो जाहैबाय पलेन मुसाहारि। अब्ला बे समाव बिथां पलेन मुसाहारिखौ आं इनायनो थेंक इउ आङो जासिहरो। आरो मोनसे बाथ्राया दिनै बेनो, बिथां पलेन मुसाहारिया आंनो मोनसे कमेन्टखौनो बार बार दिनै आंनो कमेन्ट लिरनानै हरबाय थादों जे गावनि कमेन्टनि सायावहाय भिडिअ लाबो होननानै। बिथांनि बाया मोजोमा बार बार मोनसे बाथ्राखौनो कमेन्ट लिरनानै हरबाय थानायनि थाखाय आं बिथांखौ थेंक इउ जासिहरदों। आरो बिथांनि जे कमेन्टखौ आङो गोख्रैनो भिडिअ लाबोनो हायाखै, इनायनो सरि, बिथांनिसिमबो आं बेखौनो सरि बिग्रोनाय जाबाय। अब्ला बे समाव अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां पलेन मुसाहारिया माबायदि कमेन्ट हरदों आं नोंथांमोननो शेयार खालामनि बे समाव। बिथाङा लिरहरदों, पाप मावब्लाबो मानो खायफा थैनो रोङा, सुंद' भिडिअ लाबो आदा। खोनाबायना? पाप मावब्लाबो मानो खायफा थैनो रोङा, सुंद' भिडिअ लाबो आदा होननानै बिथां पलेन मुसाहारिया आंनो बे कमेन्टखौ हरदों। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आसा खालामो नोंथांमोनाबो बिथां पलेन मुसाहारिनि कमेन्टखौ खुब रोखायै खोनाबाय होननानै नायगिरि साफ्रोमनिसिमबो आं मिजिंथिहरदों। नंगौ, गोबांथार समावनो जों सानो आरोखि ना, जायफ्रा गाज्रि गाज्रि पाप मावो, गाज्रि गाज्रि खामानि मावो, एकदमबारे गनायथावै नाजावजाथावै बेबायदि खामानिफोर दिनै मावो, बिथांमोनखौ जों पाप मावै मानसिफ्रा, that means बिथांमोन बादि गाज्रि खामानि मावै मावग्रा नङै मानसिफ्रा मा सानो, थैबा हामसिगौ ना, माबा मोनसे जाबा हामसिगौ बे मानसिया, होमब्लासो सुख सान्ति जासिगोन न'खराव, समाजाव, गामियाव, एरियायाव। बेफोरबायदि जोंनि गेजेराव दिनै फैयो सोंनायफ्रा, साननायफ्रा दिनै जोंनियाव फैयो ना मा होनो? अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, अब्ला फै आरोबाव जोङो एसे गोथौसिनाव जोङो मिथिनानै लाबावनि ना, जोंनि ख्रिस्टियानफोरनि बाइबेलाव लिरजानाय मथेब्ला आरो फोरबो जिशु ख्रिस्टनि मथेब्ला, मोनथिबायना मा होननानै जों मिथियो बाइबेलनि मथेब्ला, पापआ मानसिखौ थैनायाव दैदेनलाङो। खोनाबायना? sin lead us to death, सिना बा पापआ जोंखौ थैनायाव दैदेनलाङो। नाथाय बेखौ जोङो मिथिथारनांगोन, नाथाय बियो बेबायदि नङादि हरखाबै फिजिकेलि डेथ, बा नाथाय बियो बेबायदि नङादि हरखाबै मोदोमनि थैनाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, बिथां पलेन मुसाहारिजों लोगोसे जोङो बेखौ मिथिथारनांगोन आरोखि। दहाय एसे गिबियाव नोंथांमोनजों आङो शेयार खालामबाय, जोङो बेबायदि सानो गाज्रि मानसिखौ माने थैबा हामसिगौ, थाब माबा मोनसे घटना जाबा हामसिगौ होननानै जों दिनै सानो। नाथाय नंगौ, बाइबेलनि मथेब्ला पापआ थैनायाव दैदेनलाङो, नाथाय बियो नङा जे मोदोमनि हरखाबै थैनाय। अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर, आरो बेल' नंबावा, जों दिनै मिथिनो हाबावो बाइबेलाव बेबायदि बुंदों जे रमनि 6 बालाबनि 23 सिरियाव बुंदों,
Romans chapter 6 verse 23 आवहाय बेबायदि बुंदों जे पापनि फिथाइया थैनाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर मा पापनि फिथाइया थैनाय होननानै बुंदों ओमफ्राय बियो ओरैबायदि जादों बे घटनाया बियो मोनसे जिउनि थैनायसो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बियो मोनसे आत्मिक जिबनाव थैनाय आरो सेपारेशन फ्रम गॉड इसोरनिफ्राय गोजान जानाय अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो दिनै बेल' नङा जोङो मिथिनो हाबावो नाथाय जोबनायाव पापी मानसिफ्रा गाज्रि मानसिफ्रा that means गाज्रि खालामग्रा मानसिफोरनिया बिथांमोननियाव जोबनायाव मोदोमनि थैनायाबो सफैथारखायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर बिथांमोना बारग'नो हाथारखाया बांद्राय गाज्रिद्राय जायोब्ला मा बांद्राय गाज्रि हाबा मावद्रायोब्ला बे गाज्रि हाबा मावग्राफ्रा पापी मानसिफ्रा पाप मावग्रा मानसिफ्रा जिउनि थैनायल' नङा आत्मिक जिबननि थैनायल' नङा जोबनायाव जोङो नुनो मोनो सोरखौबा माब्लाबा लासैनो बा गोबावनि उनाव मोदोमनि थैनायाबो बिथांमोनखौ गोबानानै लायो अनजाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरोबाव जोङो बेखौ मिथिनानै लाबावनि बाइबेलाव मा बुंदों आरोखि ना जों सानो ओरैबायदि सानबावो जोङो इसोरानो साजा होबा हामसिगौ ना बे पापी मानसिफोरखौ इसोरा सिथारब्ला हामसिगौ बे गाज्रि मानसिखौ इसोरा दोनाबा हामसिगौ बे गाज्रि मानसिखौ होननानै जों दिनै बेबायदि सानो ना जों जिखि धोरोमनि मानसि जाया मानो जों बेबायदि सानो आरोखि नाथाय बाइबेलनि मोनसे बाथ्राखौ नोंथांमोननो आङो फरायनानै खोनासंहोनोसैलाय जों ख्रिस्टियान हिसाबै आं बे समाव फरायनानै खोनासंहोनि बेखौ मोननो हागोन गितफोरनि 103 बालाबनि 8 सिरियाव बेबायदि बुंदों Psalms chapter 103 verses 8 बेयाव बेबायदि लिरदों फोरबुआ माया गोनां आरो दया खालामग्रा बियो बोराबनायाव लासै आरो बिमायनो अनसोग्रानो खोनाबायना मा होननानै बुंदों फोरबुआ माया गोनां आरो दया खालामग्रा बियो बोराबनायाव लासै आरो बिमायनो अनसोग्रा बेनिखायनो जानांगौ ना पाप खालामग्रा मानसिफ्रा पाप मावग्रा मानसिफ्रा थाब थैनो रोङा मा खारननि थाखाय थैनो रोङा इसोरा ओरैबायदिनो माया गोनां ओमफ्राय मा बुङो बोराबनायाव लासै गावसोरनो एकदमबारे रागा जोंलाबायनो रोङा जे जोंनि इसोर फोरबो जिसु ख्रिस्ट'आ अनसुला ओरैबायदि अनसुला ओमफ्राय बुंनो माने एक्सप्लेन खालामब्लाबो माने जोबनो थाङै बेबायदि अनसुला ओमफ्राय रागा जोंनायावथ' लासैखाबाव जाहैबाय आरोखि ओरैबायदि लासैबावनो आरो बियो मा इनायनो बिमायनो होनना बुंदों माने इनायनो अनसोग्रा होननासो बुंबावदों ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर जुदि जोंनि इसोरा रागा जोंनायाव लासै आरो इनायनो अनसोग्राबा माया गोनांब्ला बोरै पापी मानसिफ्रा थाब थैनो ना मा होनो पापी मानसिफोरखौथ' बे इसोरासो नस्थ' खालामनो हायो पाप मावग्रा मानसिफोरखौ थ' अनसाग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' बे बाइबेल सिरिखौ जोङो बेनिफ्राय जोङो सोलोंनो हायो मोनदांनो हायो जे इसोरा पाप मावग्रा मानसिफोरखौबो सोलायनो ना गाव पाप हाबानिफ्राय फिनफिननो दिनै खाबु होयो आरोखि आरो बियो रागा जोंनायाव लासैखाय पापी मानसिफ्रा जानांगौ थाब थैया ना इनायनो अनसोग्राखाय इसोरा जानांगौ बिथांमोनखौ थाब फोथैया माने इसोरा बाइबेलखौ फरायब्ला जों मिथिनो हायो जों ख्रिस्टियानफोरनि फोरबो इसोर बा जिसु ख्रिस्ट'आ पापीफोरखौ इनायनो लामा नायबाय थायोनो पाप मावग्रा मानसिफोरखौ बे फिसाया पाप मावनायनिफ्राय गिदिंनानै फैफिनबा हामगौ होननानै बेबायदि लामा नायबाय थायो आरो जोबनायाव जायफ्रा गावनि पाप मावनायखौ गिदिंनानै फैफिनथारो गावनि पाप मावनायखौ नागारनानै फैयो आरो इसोर जिसु ख्रिस्ट'नियाव नांथाबो अब्ला बे समाव इसोरा बिथांमोनखौ गावनि असे फिसा दिनै खालामनानै लायो आरो नाजावनानै लायो बाइबेला दिनै जोंनो बेखौसो फोरोङो थ' ख्रिस्ट'नियाव अनज्लायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर थ' अब्ला बे समाव जोबनायावहाय बिथां पलेन मुसाहारिनि जे कमेन्ट जे पाप मावब्लाबो मानो खायफा थैनो रोङा सुंद' भिडिअ लाबो आदा होननानै जे आंनो बिथाङा कमेन्टखौ हरदों बे कमेन्टनि जे एन्सार
बे एन्सारा बे गितफोरनि 103 बालाबनि 8 सिरियानो रोखा खालामनानै होयो मानो थाब थैनो रोङा होननानै बुङोब्ला मानो थैनो रोङा होननानै बुङोब्ला जे फोरबुआ माया गोनां आरो दया खालामग्रा बियो बोराबनायाव लासै आरो बिमायनो अनसोग्रा होननासो बुंदों थ' ख्रिस्ट'नियाव अनसायग्रा आंनि भिडिअखौ नायगिरिफोर आरो बिथां पलेन मुसाहारियाबो खोब रोखा जाबाय मिथिबाय होननानै नायगिरि साफ्रामनिसिमबो फोरबो जिशु ख्रिस्ट'नि मुङै आङो बेखौनो मिजिंथिहरबाय आरो जोबनायाव गोबांथार कमेन्टफोरनि सायावहाय आङो सम मोनबानो आङो भिडिअ लाबोबाय थागोन होननानै जायफ्रा दायो आंनि बे भिडिअखौ नायगासिनो दङ नायगिरि साफ्रामजोंबो आङो बेखौनो मिथिहोहरबाय थ' गोजोन्थों हामबायसै आरो इसोरा नायगिरि साफ्रामखौ बोर होथोंसै गोजोन्थों खुलुमबाय